बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगस्थिखौ ट्राइबेल खालामनायनि प्रपजाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों। बयबो माने एमएलएफोरजों, मन्थ्रिफोरजों एसेमब्लियाव। दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल एमएलए, ट्राइबेल मन्थ्रिफोर दं जेसेबां, बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगस्थिनि एसटि नागिरनायखौ स्ट्रंलि जाहाथे होबथायो, स्ट्रंलि बादा होयो। जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि, एमएलएफोरखौ जों खावलायो। दा आं बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय। पेपाराव लिरनानै बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय। बे पेपारा गुवाहाटिनिफ्राय ओंखारनाय। बियो गिदिर गिदिर होदों, "BJSM urges tribal ministers, MLAs to oppose ST status for six groups." Six माने कमिउनिटिसनो जाहाथे एसटि स्टेटास होनो नागिरब्ला बेखौ अप'ज खालामो स्ट्रंलि। बे प्रपजालखौ जाहाथे आपत्ति खालामनो बुंनाय जादों। आरो लोगोसे जुदि एसेमब्लियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगस्थिनो एसटि होनायनि माबा मोनसे प्रपजाल लाबोयोब्ला, बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सआ अप'जल' खालामनाय नङा, बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निं हिसाबै जों लिरना होनाय जाबाय बे पेपाराव। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौ लानानै, दाबिखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय। जों मेल खालामहरबाय बेखौ आरो फरेस्ट सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय। दा बिथाङा बोथाय गाबोननो मोनहैगोन। बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगस्थिखौ एसटि जाहोनो मोना। 6 जनजातिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन, राइट दंमोन, बे कर्तन जाजोबगोन, जों जोबस्रांगोन, जोंहा खुनु जेबो थानाय नङा, जों सुन्य जागोन। जोंनि प्रटेकसननि थाखाय जोंनो साहेबफ्रा जेरोखोम आइन बानायनानै गालांदों, बे आइनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रटेकसन मोनगासिनो दं एबा सुजुग सुबिदा मोनगासिनो दं। आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन। बेखायनो जों जावले जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सआ बे 6 जनगस्थिखौ एसटि जाहोआ, जानो मोना, जों बेखौ बुंबाय थादों। अदेबानि जोङो मोनसे बिसास दं, बे 6 जनगस्थिया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया, बिसोरखौ एसटि खालामनो हाया। भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै। मानोना भारत संबिजिरनि जायनाखि 366 sub clause 25, बेयाव रोखा लिरदों, जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों। माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों। दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर, जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं, बिसोरो ट्राइब्स, बाखिफ्रा ट्राइब्स नङा। आहमफ्राबो ट्राइब्स नङा, बे जों थागिबि फिसा नङा। बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोखौ सेनानै थाफैनाय, 1228 सनाव बिसोर थाफैदों बे जायगायाव। गथिखे बिसोर ट्राइब्स नङा, बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया। आं बेखौ नैबे पेपाराव बुंदों। आहमफ्रा ट्राइब्स नङा, बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया। आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों, बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों। सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो? जोंखौ माने खुगा बन्द' खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो नागिरदों। बिसोर सोर? बिसोर बे जायगानि मानसि नङा। जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर बिसोरलाय? आं दिनै बे बाथ्राखौ बेयाव लिरनाय जादों। आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दं, जेनेबा गुबुन गुबुन जाथिफोर दं, सावथालफोर दङ। सावथालफोर जायगानि मानसि नङा, बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय, ब्रिटिशफोर लाबोनायसो साखुमारि खामानि मावनो थाखायसो। बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया। आरो दिनै राजबंसि खोथा बुं, राजबंसियाव दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससि खा, आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि। दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया। आरो जेनेबा माने मरान मथक, बिसोरबो एसटि जाया। आरो जेरै लकेल कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया, बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा, बेखायनो बिसोर एसटि जाया, जानो हाया। दा बिसास दं, बिसोर जाया, हाजार नाजा जाया। आरो अलरेडि माने आरजेया बे 6 जनगस्थिखौ एसटि जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय, आठबार माने रिटार्न खालामबाय। दा गथिखे गोदानै बिसोर एसटि जाया, जों बेखौ माने बिसास दं, फोथायनाय दं। दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नारा नाथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ। बिसोरो दिनै 6 जनगस्थिखौ एसटि खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय, जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनो हागौ, बेजों बेजों सोंखारिलायनाय बायदिसिना। दा बे दा गथिखे जों बेफोरखौ जों सुजुग होनो नाङा। दा जोंना स्ट्रेट जोङो जों एल' बेल' जानो नाङा। बे 6 जनगस्थिखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर, जों बे एकमत नङा। जानो मोना, जानो मोना। एसटि जायोब्ला खथि जाखायो। एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया, एसटिया एसटिखा। दा हथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा, डन केयार जों खालामो। एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगस्थिखौ एसटि होनो मोना, जों बेयाव स्टेन्ड लाखियो। आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो, बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथ'नो होनायाव जोंहा आफुथि गैयामोन होनना बुंनो हायो। दा मा बुंनाय जाखो बियो, माने दुरबल बियो। मरान मथ'खौ होयोब्ला राजबंसिनो मानो होनो हाया नोंलाय, मानो माबानो होनो हाया नोंलाय, आहमफोरनो मानो हाया, गुबुननो मानो हाया, बेथ' कुइसन जागोन ना, गिदिर कुइसन बियो। दा हथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय, लोरबांथिया जोंहा मानो फालाय, जाया जाया माने 6 जनगस्थिया एसटि जाया जाया, बे मोनसे स्टेन्ड थानांगौ। बेयाव मा आहमखौ माबाखौ होयोब्ला मरान मथ'खौ होयोब्ला जोंहा आफुथि गैया, बेबायदि दुरबल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा। ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगस्थिखौ एसटि जाहोआ, जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुबैयो। आरो लोगोसे फैगौ एसेमब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायलायनो नागिरदों 6 जनगस्थिखौ एसटि दावा, बेनि सायाव जों जाहाथे जोंनि MLA मन्त्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो, जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो। आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे जे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै नङै मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो। दा नङै नङै मानसिनि सार्टिफिकेट होबाय जायो। सरदारफ्रा एसटि होननानै बिथांमोना सार्टिफिकेट होदों, बे माबाफ्रा बर'फ्रा एसटि होननानै सार्टिफिकेट होबाय थायो। दा बेखौ बन्द' खालाम। दा जों एफा जुजिगासिनो दं दावराव देख्रेब लाजायो मोना, जोंजों समान रावबो जुजियाखै बेखौ जों बुंनो हायो। दिनै सरदारफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब' सरदारखौ जों केस होयै जों एखेबारे बेखौ जों दिनै गाख्लायनो हाबाय। 10 बोसोर MLA माने MP जालांबाय बियो, दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै। दिनै सार्टिफिकेट होबाय थादों, रावबो बेखौ होबथायाखै। नै थांनाय बारनि जायनाखि BTC election, बे BTC इलेक्सनावबो 9था समस्थियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों। बे समाव सोर बुंदों? रावबो बुङाखै, रावबो जों नुवाखै। जायफ्रा दिनै बिराद गिदिर हब्राबाय थायो, जेरै गिदिर गिदिरखौ बाथ्रा बुङो, दिनै बहा थैना दं बिसोरलाय? दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा? रावबोथ' बुङाखै। दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन, बुङाखै। जाथिय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिरि थादों बिसोर? बेखौ बुङाब्लानो फंसे खोथाबानो बुंजाया, ट्राइबेल संघानो फंसे खोथाबानो बुंजाया। जोंथ' थाङै थाङै गिदिं गिदिं अपस खालामबाय थादों जों बेखौ। आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कास्ट सार्टिफिकेट जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों। बिसोरनि कास्ट सार्टिफिकेट माने माबा जायो, इनभेलिड जायो, जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन गुबुन माबाफ्राव सुबिदा सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया। जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कास्ट सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानै हरनाय जाबाय। दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो। जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन। आं बयबो खावलायो।